खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनायजों लोगोसे नोंथांमोनखौ आंनि एसबी बड' निउज चेनेलाव बयखौबो बरायबावनाय थाबाय। आं सिबिरानि ब्रह्म। नोंथांमोननि थाखाय आं फिन गोदान खौरां लानानै फैबावबाय। आसा खालामो खौरांखौ नोंथांमोना जोबजासिम नायलांगोन। गोदान बोसोरनि समाव रायजोआव रड एक्सिडेन्ट जानाया 70% खम जादों। बोसोरनि जोबनाय सान आरो बोसोरनि गोदान सानाव जाहाथे मोनसेबो रड एक्सिडेन्ट जाया बेखौ नोजोर होनानै आसाम सरकारा रायजोआव गोख्रों आयेन फोसावदोंमोन। बे आयेनखौ रायजोआव गोख्रोङै फालिहोनायनि थाखायनो रायजोआव रड एक्सिडेन्ट जानाया जोबोद खम जादों। गुवाहाटी पुलिसनि जइन्ट कमिशनार पार्थ सारथी महन्त बिथाङा खौरांगिरि मेलनि गेजेरजों फोरमायथिनाय बायदिब्ला रायजोआव एक्सिडेन्ट जानाया 70% खम जादों। 31 डिसेम्बराव गुवाहाटीयाव मोनसेबो रड एक्सिडेन्ट जायाखै होननानै फोरमायथियो बिथाङा। गुवाहाटीयाव मोन 55 चेक पइन्टआव सिग्रोमनाय जादोंमोन, जेराव 115 जौ लोंनाय केस रेजिस्टार खालामनाय जादों। 12,166 हेलमेट गानैफोरनि सायाव केस रेजिस्टार खालामनाय जादों आरो 73 लाइसेन्सखौ सासपेन्ड खालामनाय जादों। गुवाहाटी मेडिकेल कलेज एन्ड हस्पिटालनि सुप्रिन्टेन्डेन्ट अभिजित शर्मा बिथाङाबो फोरमायथिदों दि 31 डिसेम्बराव GMCHआव गुबुन गुबुन केस गासै 293 केस रेजिस्टार खालामनाय जादों। 293 नि मादाव मोन 39आल' एक्सिडेन्ट जानायनि केस, बेबो गुवाहाटीनि बायजोनिफ्राय दैथायहरजानाय होननानैसो फोरमायथियो बिथाङा। जायनाखि थांनाय बोसोरनि 31 डिसेम्बराव गुबुन गुबुन केस गासै 500निबो गोबां केस रेजिस्टार खालामनाय जायोमोन होननानै फोरमायथियो बिथाङा। बोसोर गोदाननि 1 जानुवारियाव तामुलपुर महकुमानि बेंगुरा सुबुंफोरखौ मान बावनायजों लोगोसे बिथांमोननो बोथिसे ओंखाम जाहोनाय हाबाफारि लादों बिटिसिनि गाहाय प्रमद बर' बिथाङा। बाक्सा जिल्लानि तामुलपुर गावनि आंगो गामि सौरागुरियाव ओनसोलनि बेंगुरा आरो बेंगुरि सुबुंफोरखौ लेंहरजोबदों आरो बिसोरजों दान्दिसे सम गोदान बोसोरखौ फालिदों प्रमद बर' बिथाङा। बेंगुरा बेंगुरि सुबुंफोरखौ मदद होनो थाखाय बाक्सानि सुख्लाय सेरफाङाव गंसे एकाडेमि सोलोंसालि गायसंनायनि थाखायबो रादाय होयो बिथाङा। लोगोसे बेंगुरा सुबुंफोरनि थाखाय स्किल ट्रेनिं आरो सोलोंथाइ होनानै खामानि होनायनिबो बाथ्रा बुंथियो प्रमद बर' बिथाङा। बेनि अनगायैबो प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव बिटिआरनि मोनब्रै जिल्लानि थाखाय मोनफ्रोमबो जिल्लायाव NGOफोरनो गंफायै गासै 2 एम्बुलेन्स राननानै होदों। बे हाबाफारियाव बाहागो लानानै EM गौतम दास बिथाङा बुंथिदों दि नांगौ बायदि एम्बुलेन्स गैयिनि थाखायनो सुबुंफोरा गोबां जेंनायाव गोग्लैनो गोनां जायो। जायनाखि बाजेटआ खम, बेनिखायनो बिटिआरनि मोनफ्रोमबो जिल्लायाव गंफायै एम्बुलेन्सखौ राननानै होनाय जादों होननानै फोरमायथियो। लोगोसे जाहाथे NGOआ खम रां लानानै सिबिथायखौ होयो बेनि थाखायबो खावलायो बिथां EM गौतम दासआ। चिरां जिल्ला बिजनीनि सिङाव थानाय नांदरबारि गामिनि बिटुएल बसुमतारी बिथांनि माखासे दंफां लाइफां बायदि बायदिखौ पावार ग्रिड कर्परेसनआ दानफायनो नाजाबाय थानायनि अजद थिखांदों। फोरमायथिनाय बायदिब्ला बे ओनसोलनि गेजेरजों गोबां भल्टेजनि मोब्लिब थार बोलांदों आरो थारखौ सोरनिबा न'नि उखुम साजों बोलांदों आरो सोरनिबा हायाव गिदिर मोब्लिब टावार गायदों, जायजों रायजो राजाफ्रा जेंनायाव गोग्लैनो गोनां जादों होननानै फोरमायथिदों। बेनि थाखाय 2-3 लाख रांल' होनानै थगायलांदों, जाय थोजासे नङा होननानैबो फोरमायथियो बिथांमोनहा। बे हाखौ एंगारनानै गुबुनाव थाहैनांगौब्ला गोबां रांनि गोनांथि दं होननानैबो फोरमायथियो। फोरमायथिबावनाय बायदिब्ला डिसिनि अर्डार जाखाबाय होननानै दंफांनि बिजौखौ दानलांखाबायमोन। बेनि फिन 1 सप्तानि उनावनो आरोबाव दंफांनि गुदिखौ दाननो थाखाय फैबावदों। नाथाय नांगौ बायदि रां मोनैनि थाखाय दंफांखौ दाननो होआ होननानै बेनि हेंथा होदों ओनसोलनि सुबुंफोरा। ओनसोलनि सुबुंफोरा दंफां दाननायाव हेंथा होनायखौ नुनानै प्रशासना बे ओनसोलाव सेक्सन 144 होनानैब्लाबो पुलिस प्रशासननि मददजों दंफां लाइफांखौ दानलांनो थाखाय हुमखि होलांदों होननानैबो फोरमायथियो ओनसोलनि सुबुंफोरा। जायनि थाखाय बे गासै जेंनाखौ सुस्रांनानै होनो बिटिसि सरकार आरो आसाम सरकारखौ खावलायहरो बिथांमोनहा। बोसोर गोदाननि सानावनो दुखुनि खौरां। जम्मु एन्ड काश्मीरनि खाट्रायाव थानाय मुंदांखा माता वैष्णो देवी थानसालियाव आरज गाबनो थांनायाव नारला नुरलाजों सा 12नि जिउ खहा जादों आरो सा 20आ जोखोम जादों। बे जाथाया 2022 मायथाइनि 1 जानुवारि फुंनि 2:15 रिंगायाव जादों। रिपर्टनि बायदिब्ला त्रिकुटा हाजोआव थानाय माता वैष्णो देवी थानसालियाव बोसोर गोदाननि आरज गाबनो थाखाय गोबां रोजा रोजा सुबुंफोरा थांदोंमोन आरो बे थानसालियाव सौहैनो थाखाय 13 किल'मिटार जानथायसिम हाजो सायाव गाखोलांनांगौ। खायसे हेलिकप्टारजोंबो थोंजोङै थाङो, नाथाय गोबां सिबियारिफोरानो मोनसे फोथायनाय दंदि थाबायनानै थांनानै थानसालियाव आरज गाबोब्ला जाफुंसारनायखौ मोननो हायो। बेनिखायनो 1 जानुवारिनि फुंनि समनिफ्रायनो रोजा रोजा सुबुंफोरा थाबायनानै थानसालि फारसे थांगासिनो दंमोन। बेयावनो मोननै हान्जानि गेजेराव माबा मोनसे जेंनाखौ लानानै गिबियाव नांलायनाया जाग्रोदोंमोन। उनाव बेनो नाख्रां नारसि नारलायलायनाय आरो बांद्राय सुबुंनि थुबुर जानायनि थाखाय सा 12नि जिउ खहा जादों आरो सा 20आ जोखोम जादों। उनाव श्राइन बोर्ड अथ'रिटिज,
डिस्ट्रिक्ट एडमिनिस्ट्रेशन आरो पुलिस जथायै रैखा खालामनाय खामानिखौ मावहैदों आरो बे जाथायनि सायाव गोजौ थाखोनि नायबिजिरनाय खालामनो थाखायबो सरकारा बिथोन होबाय। प्रमद बर'नि बुंनाय रावफोरनि मादाव 10 जौखोन्दोआल' नंगौ, आद्रा थानाय 90 जौखोन्दोआनो नंखाय होननानै बुंथियो अमर सिंह ब्रह्म बिथाङा। समाज सिबियारि अमर सिंह ब्रह्म बिथाङा खौरांगिरि मेल खुंनानै दासान्दि सोलिबाय थानाय आरो इयुनाव मा जानो थांगासिनो दङ बेनि सोमोन्दै फोरमायथिदों। बिथाङा बुंथिदों दि बिजेपिनि गुबै थांखियानो जाबाय ओनसोलारि राजखान्थि हान्जाफोरखौ फोजोबस्रांनाय। बिनि थाखाय बिजेपिआ बिपिएफखौ फोजोबस्रांनो इउपिपिएलजों लोगो जाथ'दों। फैगौ 2025 मायथाइयावनो बिजेपि दोलोआ गाव हारसिङै बिसायख'थिखौ गेलेगोन आरो इउपिपिएलखौ फोजोबस्रांनो थाखाय रावनिबो मददनि गोनांथि जानाय नङा होननानै फोरमायथियो। फैगौ 2025 मायथाइयाव बिजेपि दोलोआ बिटिसि बिसायख'थियाव हारसिङै गेलेगोन। बेखौ प्रमद बर' बिथाङाबो मिथिखागौ। बेनिखायनो दाबो सम दङ। प्रमद बर' आरो हाग्रामा महिलारि खौसे जायोब्लानो गाबोननो रायजो राजाफ्राबो ज' जाफिनगोन होननानै बुंथियो बिथाङा। बेनि अनगायैबो बिथाङा बुंथिबावो दि ट्राइबेल बर' सुबुंफोरखौ फोजोबस्रांनो थाखाय रायजो सरकारा जि थांखि लादों बेखौ प्रमद बर' बिथाङा मदद होनानै गेजेरनि जानानै खामानि मावगासिनो दङ। सिगांनि समाव बिटिसिआव 3rd आरो 4th ग्रेडनि साख्रि होनो हायोमोन। दा इउपिपिएल सरकारा रावखौबो साख्रियाव थिसननो हायाखै। मोनब्रै जिल्लाखौ सामलायनायावबो डिसिनि गोनांथि जाबाय, जेराव कार्बि आंलं अट'नमास काउन्सिल, दिमा हासाव अट'नमास काउन्सिलफोराव काउन्सिलखौ सालायनो थाखाय डिसिनो गोहोखौ होनाय जायाखै होननानैबो फोरमायथियो। बेनि अनगायैबो 2003 मायथाइयाव बिएलटिफोरजों गोरोबथा जानायाव हाग्रामा महिलारिया गोबां बिएलटिफोरखौनो आर्मि, सिआरपिएफ, बिएसएफफोराव थिसनदोंमोन। नाथाय प्रमद बर'आ एनडिएबिफोरखौ सासेखौबो आर्मि, सिआरपिएफ, बिएसएफफोराव थिसननो हायाखै। एनडिएबिफोरखौ जि रिक्रुटमेन्ट ट्रेनिं होनाय जागासिनो दङ, साबैसेखौ प्रमद बर' बिथाङा साख्रियाव थिसननो हाखो होननानैबो सोंथि खालामो। लोगोसे बिजेपि इउपिपिएल जथाय सरकारा 1 बोसोर आबुं जानायखौ लानानै जाफुंसारनायनि जि हाबाफारिफोर लादों बेखौ लानानै बिथाङा बुंथिबावो दि हाथियार लानानै सोमावसारनाय एनडिएबिफोरखौ दाउ, अमा, बोरमा फिहोनायानो जाफुंसारनायनि नेरसोन नामा होननानै सोंथि खालामो। लोगोसे बुंथिबावो दि बर' ट्राइबेल सुबुंफोरा सिगांनि समनिफ्रायनो दाउ, अमा बायदि जिब जुनार फिखायो होननानै बुंथियो बिथाङा। बेफोरनि अनगायैबो अमर सिंह ब्रह्म बिथाङा बुंथिबावो दि प्रमद बर' बिथांनि बुंनाय रावा 10 जौखोन्दोआल' थार, 90 जौखोन्दोआनो नंखाय। बिथांमोना बिटिआर सरकार होननानै मेल मिटिंफोराव बुंबोबाय थादों। नाथाय बिटिआर सरकार होननाय संबिजितनि जेबो आर्टिकेल, जेबो एमेन्डमेन्टफोरावनो लिरनाय गैया। संबिजितनि 6 शेड्युलनि सिङाव बिटिसि होननानैसो रोखायै लिरनाय दङ। बिटिआरआ मोनसे डेभेलपमेन्ट पेकेजनि एग्रिमेन्टसो होननानैबो बुंथिबावो। लोगोसे बिथाङा बुंथिबावो दि इउपिपिएल सरकार जानाय लोगो लोगोनो बिटिआरनि गासै सरकारि नङै फरायसालिफोरखौ सोरखारि खालामनायनि थाखाय रादाय होदोंमोन प्रमद बर' बिथाङा। नाथाय बिटिसि सरकार दानाया बोसोरसे जाबाय, फरायसालिफोरखौ सोरखारि खालामनायनि खामानिखौ दासिमबो मावाखै, जायनि थाखाय बिथांमोनहा हालाय हाफाय जागासिनो दं। बेनि अनगायैबो थांनाय 19 बोसोराव हाग्रामा महिलारिया जेबो खामानि मावाखै होननानै प्रमद बर'आ बुंथिदोंमोन। खामानि मावाखैब्ला गेदेर गेदेर दालां, लामा, इउनिभार्सिटि, सिआइटि, इन्जिनियारिं कलेज, बिटिसि सेक्रेटारियेट कमप्लेक्स, बेनि अनगायैबो बावैसो सिगां मेडिकेल कलेज आरो आइटि पार्क बेखेवनाया हाग्रामा महिलारि सोरखारनि समाव लुनाय होननानैनो फोरमायथियो बिथाङा। लोगोसे प्रमद बर' बिथाङा एबसुनि उन्दै उन्दै लाइमोनफोरनि सिगाङाव नंखाय बाथ्रा बुंनानै गोरोन्थियै दैदेनदों होननानैबो बुंथियो आरो बेफोर गासैबो खोथाखौ बुंनायनि थाखाय जानो हागौ एबसुआ रागा एबा दुखु मोनगोन। नाथाय समखौल' ने, समानो गासैखौबो खोन्थागोन। जेब्ला बर' हारिया रांखावरि, मान सन्मानखौ लानानै आलाय सिलाय जागोन अब्लानो बुजिगोन होननानैबो बुंथिबावो अमर सिंह ब्रह्म बिथाङा। गोदान बोसोरनि गिबि सानाव डक्टर हेमन्त बिश्व शर्माया माखासे थांखि लादों। सिगांनि समाव गावजों अदेबानि डक्टर हेमन्त बिश्व शर्माजों एस्कर्ट, सिकिउरिटि आरो गुबुन गुबुन अफिसियेलफोरनि गारि गासै गं 22 निफ्राय 23 थांफायोमोन। दा बेखौ खम खालामनानै गं 7 निफ्राय गं 8ल' गारि लानानै बेरायसिगोन। डक्टर हेमन्त बिश्व शर्माजों लोगोसे मन्थ्रिफोरा नोगोराव दावबायफायोब्ला मन्थ्रिफोराबो गावनि गारिखौ लाबोफानो गोनांथि गैला। बेनि अनगायैबो सिगांनि समाव बारग' गिबि मन्थ्रिफोरनो सोरखारनिफ्राय थाग्रा न'जों लोगोसे सिकिउरिटि पार्सनेल होनाय जायोमोन। दा बे खाबुखौ होनाय जानाय नंला। खालि सोरबा बारग' गिबि मन्थ्रि जाय गावनि जिउखौ लानानै गिनांगौ दङ बिथांमोननोल' सिकिउरिटि पार्सनेलखौ होनाय जासिगोन। दिनैनि खौराङा एसेनोसै। खौरांखौ जोबजासिम नायनायनि थाखाय गोजोन्थों। नोंथाङा आंनि चेनेलाव गोदानबा सानफ्रामबो फुंनि समाव खौरां मोननो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो बेल आइकनखौबो क्लिक खालाम। लोगोसे खौरांखौ मोजां मोनदोंबा लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।